दिनै पर्बतजरा ब्लकनि सिङाव जोंनि UPPL दोलोनि सरकारा मानगेन्द्र चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बेनिफिसियारिफोरनि बे मिट एन्ड ससियो इक'नमिक एवारनेस प्रग्राम लानाय हाबाफारि बावहाय बिटिआर सरकारनिफ्राय बेसेबां बेनिफिसियारिफोरा सरकारि आसनि मोननो हादों बिथांमोनखौ लानानै जथुमनाय मोनसे सरकारि हाबाफारि आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि पर्बतजरा हालामखौ जों बिराद स्पेसियेलि नायदों। थांनाय भारत उदांस्रि जानायनि 79 बोसोरनि गेजेराव पर्बतजरा हालामनि मानसिफ्रा हानि मोनथायखौ मोननो हायाखैमोन। बेनि थाखायनो पर्बतजरा हालामनि माबाखौ जेंनाखौ जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मोनसे खोन्दोब्लाबो पर्बतजराखौ आलादा डिस्ट्रिक्ट हिसाबै जों नोजोर बोनानै मोनसे बियो ब्लकखाय नोजोर बोनानै जोङो बिनि हानि जेंनाखौ फोजोबथारनो नागिरदों। थांनाय खेबाव जोङो 1242 न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ होनो हादों बा मियादि पाट्टा होनो हादों। देग्लाय जोङो नैबे बाराव 1244 न'खरखौ होगोन आरो सप्तासेनि उनाव जोङो 800निख्रुइबो बांसिन होगोन। जथेबां माने जोंनि हानि जेंना आरो पर्बतजरा डिभिजननि आन्दाराव जोङो 760 न'खरनि हानि जेंनाखौबो जोङो बावैसोनो टाइटेल सार्टिफिकेट राननानै फोजोबनो नागिरदों। मथामथि जोंनि सरकारनि दिनाव मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव पर्बतजरा हालामनि हानि जेंनाखौ कमप्लिटलि जों फोजोबगोन। ट्राइबेल हारिखौ इक'नमिकेलि जौगानायखौ गोबां मानसिफ्रा लुबैया आरो लुबैया हाग्रामा आरो बिनि बिबोनां मनमोहन ब्रह्मआ। मानो लुबैया? जेब्ला NTPC पावार प्रजेक्टखौ बानायनाय जादोंमोन हाग्रामाया टटेल एमाउन्टनि 8% लानानै जोंनि मिथिनायाव 8% लानानै बिथाङा थार्मेल पावार प्रजेक्टखौ हजों बानायहोदोंमोन। दा जोंनि सरकारनि दिनाव रावनिबो बिगासेबो खथासेबो आथुमसेबो हा थाङै मोनसे हालामखौ जोङो पर्बतजरानि गोग्लैसोनाय जोंनि फिसाफोरनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो नागिरनाय हाबाफारिखौ बा प्रजेक्टखौ बिथांमोना सोलिगारनानै रायजोफोरखौ इनस्टिगेट खालामनानै पेट्रल लुनानै थैनो थाखाय थुलुंगानानै गावसोरो खिन्थु आदानिजों सिक्रेट मोनसे माबा खालामनानै सावरायलायनानै रांनि लेनदेन खालामनानै साननैसो उनाव जोङो प्रमान होगोन। मोनसे जायगायाव टार्मेल पावारखौ गायसननो हागोन होननानै बिथांमोना आदानिजों रायलायखोमागासिनो दङ। गतिके बेखौ गाइखेरखौ गाइखेर दैखौ दैजों आलादा खालामनानै जोंनि बे पर्बतजरा हालामनि रायजो राजानो जोङो फोरमान होनो थांगासिनो दङ। जुदिहाय बिथांमोना फ्रायैनो पर्बतजरानि रायजो राजाखौ मोजां मोनोमोनब्ला थाखानि लेनदेन खालामनानै मोनसे जायगायावहाय टार्मेल पावारखौ जों BPFनिफ्राय होगोन होननानै दुगा दुनाय नङामोन। इलेक्सन अर्डार जानानै दंखायो, साननैसो थाथ'। जेब्लासिम जोंनि सरकारा थागोन हाग्रामानि गासैबो सम्पतिनि सायाव जोङो नोजोर होगोन। इलेक्सन जागोनथ'। जोंनि बिनानावमोना, जोंनि बिब'मोना, जोंनि बिमाया, जोंनि बिफाया हा मोनाखै आरो बियो बिहावनि नामाव 33,000 माबा साहा बागान बानायनायखौ जों सापर्ट खालामगोन नामा? बेखौ नोंथाङाबो सापर्ट खालामा।